हाबासो नै बे रिंखौ बारहोनांगौ सोरहाखौ ओमफ्राय जना हाबाय जनासो हाबाय हांसो मासे दङ दै जाय सोनो हायो माइ बेग जानो हो हांसो मासे बारा होथेनाङा र' जोखोमाय खारना होदो जोखोमाया खारना हो दे जोखाना खारदो जोखाना खार जागोन जेबो नङा जागोन दे हांसो मासे दङ महिला बायदिया दे बेयाव थानो बायोलै बला बेखिनियाव दे फुथिजोबो नुस्राया नांसिगौमोन बेखौ नायगोन जोंहा बिजिया खुन्दुङा हाबदोंना हाबाखै नायगोन जोंहा बिजिया खुन्दुङा हाबदोंना हाबाखै नायगोन बिथिं रेडि जागोन एबार सिख्लाफोर आरो सेंग्राफोर सेंग्रा आरो सिख्ला बिनि उनाव बोराय बुरै मोनथाम बिलुन सुफुंनांगौ सेंग्रा आरो सिख्ला दे नै बेहा आइडियाया मोजांथार सेंग्राफोर जाबाय बस फैदो नै बिथाङा फार्स्ट थांबाय
자, 비지. 아르비는 마바네야 파스타 당겨서 비까지 숨다래 세컨 샤마스네. 내 배차. 나기를 근데 내 친구나 미군 토론의 친구나 비기너 프라이머리 그스흐 나마스 다이 지금 뭐 감나 라 그래 시고 나스 하 लालि बेयाव हनै सहैलाय लांबाय सासे सहैबाय हाबाखै हागादोंखा लांदो दहाय लांदो दे माबार लांदो मा बिसिना बेलेग आरो बिसिना बेलेग Halo, dah beginner, dah beginner. Come dah Rusia. Sunjit. Jawai. Stop. Ayah sih. Ngasih manci ke? Sini dah ganda. Distance grup जादोंमोन दे. Distance grupसो जादोंमोन. 자, 한스 지금도 저거 지금 가라는데 다시 들어가라는 거. Abi kebarnang. Bara gila deh. Boundary.
खैजोन दंख' सयजोन हालालै इसोरखो साबाल'सै गानाया बिलुन गोनांसिसो गानो मोनदों दे लेन्साय दुइसो Bilun ko itu kan mana deh? Bilun ko nak cilo. Bilun ko nak sisi kak. Bilun ko nak बिहार रुपा सिंसिहाय बाय बाउंडारि फिसाखौ बनायसिगोन माबा जोबनाय नङा बाउंडारि फिसाखौ माबा जोबनाय नङा double merah res gila zai bilun ko babo dunia udah berdiri borai ja borai tangga sase taman pasikan taja bae deh kadu एबारनिफ्राय सासे हौवानो था साथामसै आवग्रे सासेखौ आवग्रिगोन सासेखौ जोबगोन हागानि आउट खालामदों आउट खालामदों गेजेराव जायगा खुबाय गैलालै एसे साखाला एते खामाबा बेखौ खा आवग्रे गाना होदोलै बा आवग्रिलै जमा जाना बिदि बाबु जागोन आखाइ दाखौ हमलाय होदो रे आखाइदो हमलायलाय सानै आखाइ दाखौ हमलाय ओरैहाय आखाइदो सानै दं ओमफ्राय नाव लाबाय ओरै हमनायसो ओरै हरदोब्रा आखाइ फारि बम आखाइ फारि बम बिनिया बिदिनो गैला दिरुं बोनाय गेलेनो नागिरदों नै दे हमदो मानसिफोरा मान थाखो जा जिरान
हौवासाफोरथिं खम जादों हौवासाफोरथिं फटाफट हैदो जिरायनायनि बारै जिजास नोंबो थानांगोन हाबा जानायखिनिया सोर दंबावो र' रेडि जासिगोन दे जाबायना जोंहा हौवासाफोरथिं आं 1 2 3 बुंगोन दे 1 2 3 बुंगोन दे रेडि One, two, three. Baby, Isabine menhang menhang jera bermaksina pas ni balai pas ni